मा जाबावगोनहाय गेदे, जोंहालाय मालायफ्रा हनै नाम लायै लायै मालाय भाइरेल जाजोब्बाय, जोंहालाय मा खालामनानै नाम मोनबावनांगौ दे। एक्ट्रिस जानो सानब्लाबो, इउटुबार जानो सानब्लाबो माथो रावबोआनो जोंखौलाय उदिसखौनो लाफेरलाहाय। दै फाग्लि, नोंहाबो बेखौनो बुंलायबाय। आंलाय बेखौनो सिरि सिरि सानगासिनोमोन, जोंफोरखौलाय माथो रावबो नायस'ना होननानै। महर गैयिनि थाखायसो नायस'ना ना ना मानि थाखाय नायस'ना? एक्ट्रिस जानो सानब्लाबो एक्ट्रिस जानो मोना, इउटुबार जानो सानब्लाबो इउटुबारबो जानो हाया। रावबो खोन्थाग्रायानो गैया जोंखौ। मालायफ्रासो हनै दावराव दावसि, एक्ट्रिसबाबो बेनो, गथ' गथाय फरायनायबाबो बेनो, मालाय भाइराल जायोसै। जोंहालाय मासि रावबो नायसनग्राङा। आंबो बेखौनो सिन्था खालामगासिनो। फाग्लाया नोंबो बेखौसो बुंखागारबावलायबाय। माबाहाय गायदे, इउटुबार जानायाबो जि जारलासोनोहाय। सिख्लाफ्रा इउटुबार जाब्लाबो जि खामानि दामानि मावनो बासोगारोनो। जोंहालाय बहा जानो, न'आवनो खामानियानो मेरला, मावबाबो मावबाबो खामानिफ्रानो जोबा। मालाय उदां उदां थानायफ्रासो इउटुबाराव गुबुन गुबुन जायगाफ्राव बहाबा बहा थांनानै खालामहैनानै मालाय देखायनो हायोनो। जोंफोरालाय बहा जानोसै। नै दालाय दैज्लां बोथोरथो, खालि माइ गायनाय, खोथिया फुनाय दुब्लियावनोसै आरो, बहाथो माहाथो बेरायनो मोनबावनो जोंहालाय। मानो बाया जानांगौ, मालाय खथ' मोजां मोजां सेंग्राफोरजों, दामि दामि सेंग्राफोरजों बेरायनो मोनथारो। मालाय गारि गुराफोरजों, कारजों, माबाजों माबा बायदिसिना मा मा गारि होनोथाय आं मिथिलाय लाङाहाय, बेफोरजों गाखो गाखो मालाय गोजान गोजानफ्राव थांनो मोनो। बाया जागोनहाय न'फ्राव खामानिफोरखौ। जोंफ्रासो मावबाबो मावबाबो गवा, गायबाबो फुबाबो रायजाबावोसो मालाबा। ओंहाय, खाफालखौनो माबायदि हरखोथाय इसोराबो, जि दाखुरा राखाहाय, साननायफ्रानो जेबो जाफुंथारा। माबाहाय गायदे, बेफोरबायदियाव थांनाया मालाय एक्ट्रिस जानाया, इउटुबार जानायफ्रा बिमा बिफाफ्रानो मालाय हगारखायोनो, बिदा जानायफ्रानो मालाय गेदेर मानसि जानांगौ, नाम लानांगौ होननानै हगारखायोनो मालाय। जोंफ्रालाय बहा जानोसै। मालाबा मेंनानै दफा उन्दुबाबो जि रायखावलाबायोहाय जोंहानाथ'। आइयानो जि जारलाथार, न'खराव मावग्रा गैयिजों जाबजों जेबो चान्सखौनो मोनखाया। आरो बेफोरबायदियाव थांनांगौबाथ' आरो मा जाबावगोनथाय खोन्थानो हाला। खाफालफ्रानोबा माबायदि दाखुरा दाना हरखोथाय इसोरानो। नोंसिनाल' गायदे, जोंनालाय जोंहासो जि जारलाखा। आफायाथ' जि जुमाय फाग्ला, सानफ्रामबो हर थयै थयै फैबाय थायो, जुमाय लोंना फैबाय थायो, सानफ्रामबो न'खराव बखिफैबाय थायो। आं मालाबा मालाबा सानोहाय, हाबाखौनो जायालासिनो न'आवनो बुरैना थानोसै। आरो आं हाबा जाबा सोर नायगोन, सोरजों थागोन आइयालाय, आरो फंबाय उन्दै दङ, सोर नायगोन, बेखौनो साननानै मालाबा हर फागाहाम उन्दुलायलाङाहाय आङो। एखेसोहाय समसि नोंसिनि आफाजों जोंहानि आफाजों, जि लोंनो हाखायो, सानफ्रामबो हर थयै थयै फेनासो फैयो जोंहानियाबो आफाया। माबाहाय सोमसि, थुहाय थांसै, जों सानैजोंनो फाग्लि बायदि रायलायबाय थानोसै बेहाय मालायनि खोथाफोरखौ लानानै। मालायफ्रा मानि दावराव जादों, मानो दावराव जादों, जोंहालाय बहासै। थु थांसै, ओरै जोंहासो मालायनि सायाव रायखाव जालाबायगोन, दाना केस होयोनोहाय सोमसि, मिथियाखै नोङो? मालायनि खोथाफोरखौ रायलायजायानो। ओंहाय गायदे, होमादोनो, आं दाख्लैसो खोनादों बेखौबो। सोरबा सोरखौबा माबा रायबायनो, बेखौनो सोरखौबा माबा गां सोरबा बिदायासो ना फंबायासो ना फिसायासो होनखोथाय, मालाय मावग्रा नालाय मावग्रा, बेहाबो बुंबाय नालाय, माने बिराद बिदाना माबा फंबायफ्रासो केस होगारबायनोहाय। ओंखायनो आं गिलायलाङोहाय मालायनि खोथाफोरखौ रायलायनो। थुदो थांसै।